खुलुमबाय लोगोफोर, नोंथांमोनखौ बड' इनफ' पइन्ट चेनेलाव आरो फिन खेबसेबाव बयखौबो बरायनाय बावहरग्रोनाय जाबाय। आं दिनै नोंथांमोननि सिगाङाव राशि बायदियै दिनैनि सानसेनि फानजामुथिखौ फरायथिनो लादों। आसा खालामो नोंथांमोना भिडिअखौ नायना मोजां मोनगोन। दिनै 10 मार्च 2026 मायथाइ एबा 25 फागुन दान 1432 मायथाइ मंगलबार। गिबियावनो दङ मेष राशि। दिनै गोदान गोहो लानानै फैगोन। खामानियाव दावगानायनि नेरसोन थागोन। गोबाव समनिफ्रायनो दिन्दां जानानै थानाय खामानिफोरा आबुं जानो हागौ। फालांगियाव गोदान खाबुफोर मोननो हागौ। लोगोफोरनिफ्राय हेफाजाब मोनगोन। नखराव मोनसे गोजोन आबहावा थागोन। रांखान्थियारि मुलाम्फानि खाबुफोर नुजानो हागौ। दावबायनाया मोजां फिथाइ लाबोनो हागौ। सावस्रिया मोजां जागोन। गोसोआव थुलुंगाखांनाया थाबाय थागोन। धोरोमारि हाबाफोराव गोसो गुदुं जानाया बांनो हागौ। साना मोजां जागोन। नोंथांनि दिनैनि खाफालगोनां दिगा जादों खोला सानजा। खाफालगोनां अनजिमाया जादों 9 आरो खाफालगोनां गाबा जादों गेरुवा गाब। वृषभ राशि। दिनै रांखान्थियारि बिथिङाव मुलाम्फा जानो हागौ। गोदान सोमोन्दोफोरा नोंथांनि थाखाय बाहायजाथाव जागोन। नखराव माबा मोनसे मोजां खौरां मोनगोन। नोंथाङा खामानि थिलियाव बाख्नायनाय मोननो हागौ। नोंथाङा मोनसे गोदान मावथांखिनि सायाव खामानि मावनो जागायनो हायो। लोगोफोरनिफ्राय हेफाजाब मोनगोन। सावस्रिया सिगांनिख्रुइ साबसिन जागोन। दावबायनायनिफ्राय मुलाम्फा जानायनि इसारा दं। नोंथाङा समाजारि खामानिफोराव बाहागो लानो हायो। मान सन्माना बांगोन। गोसोआ सिरि थागोन। साना मोजां जागोन। नोंथांनि दिनैनि खाफालगोनां दिगा जादों सोनाब। खाफालगोनां अनजिमाया जादों 4 आरो खाफालगोनां गाबा जादों रेजें गोमो गाब। मिथुन राशि। दिनै नोंथाङा सोरजिलु सानस्रिनि गेजेरजों जाफुंसार जागोन। गोदान खाबुफोरा नोंथांनि लामायाव फैनो हागौ। बे साना फरायसाफोरनि थाखाय मुलाम्फा गोनां जागोन। रांखान्थियारि मुलाम्फानि नेरसोन दं। नखरजों सम हगारनाया मोजां जागोन। लोगोफोरजों लोगो हमज्लायनाया जाथावना। नोंथाङा गोदान बिबानफोर मोननो हागौ। दावबायनायनि खाबु दं। सावस्रिया सरासनस्रा थागोन। गोसोआ खुसि जागोन। नोंथांनि फोथायथि बांगोन। साना गोथार जागोन। नोंथांनि दिनैनि खाफालगोनां दिगा जादों साहा। खाफालगोनां अनजिमाया जादों 18 आरो खाफालगोनां गाबा जादों अख्रां गोथां गाब। कर्क राशि। दिनै नोंथाङा नखरनि सुबुंफोरजों गोजोनथाव सम हगारगोन। रांजों सोमोन्दो गोनां जेंनाफोरा सुस्रांजानो हागौ। बिमा-बिफानिफ्राय हेफाजाब मोनगोन। फालांगियाव दावगानायनि जाथावना दं। मोनसे गोदान खाबुआ नोंथांनि थाखाय मुलाम्फा गोनां जागोन। सावस्रिया मोजां जागोन। नोंथाङा मोनसे धोरोमारि दावबायनायनि बाथ्रा साननो हायो। आद्रा थानाय खामानिफोरा आबुं जागोन। नोंथाङा गथ'फोरनिफ्राय गोजोननाय मोनगोन। लोगोफोरनिफ्राय हेफाजाब मोनगोन। गोसोआव गोजोन थागोन। साना गोथार जागोन। नोंथांनि दिनैनि खाफालगोनां दिगा जादों सा-सोनाब। खाफालगोनां अनजिमाया जादों 6 आरो खाफालगोनां गाबा जादों गुफुर गाब। सिंह राशि। दिनै नोंथांनि गोसोआ बांगोन। खामानि थिलियाव जाफुंसार जानो हायो। रांखान्थियारि मुलाम्फानि खाबुफोर सोमजिनो हागौ। नोंथाङा नोंथांनि नखरनिफ्राय हेफाजाब मोनगोन। नोंथाङा मोनसे गोदान मावथांखिनि सायाव खामानि मावनो जागायनो हायो। नोंथाङा लोगोफोरजों मोजां सम मोनगोन। दावबायनाया मोजां फिथाइ लाबोनो हागौ। सावस्रिया समानथि थागोन। समाजारि मान सन्माना बांगोन। नोंथाङा मोनसे गोदान सिनायथि मोननो हागौ। नोंथांनि गोसोआ खुसि जागोन। साना जाफुंसार जागोन। नोंथांनि दिनैनि खाफालगोनां दिगा जादों सानजा। खाफालगोनां अनजिमाया जादों 2 आरो खाफालगोनां गाबा जादों सना गाब। कन्या राशि। दिनै खस्थ'नि फिथाइ थारैनो मोनगोन। खामानि थिलियाव गोदान मोनफुंनाय मोननो हायो। रांखान्थियारि मुलाम्फानि खाबुफोरा सोमजिगासिनो दं। नखराव मोनसे गोजोनथाव आबहावा थागोन। फरायसाफोरा जाफुंसार जानो हायो। लोगोफोरा हेफाजाब होगोन। रां थिसननायनिफ्राय मुलाम्फा जानो हागौ। सावस्रिया सरासनस्रा जागोन।
दावबायनायनि खाबुफोर थानो हागौ। फोथायथि बांगोन। गावनि समखौ मोजाङै बाहाय। साना मुलाम्फा गोनां जागोन। नोंथांनि दिनैनि खाफालगोनां दिगा जादों खोला। खाफालगोनां अनजिमाया जादों 13 आरो खाफालगोनां गाबा जादों गोथां गाब। तुला राशि। दिनै नोंथांनि सिगाङाव गोदान खाबुफोर फैगोन। रांजों सोमोन्दो गोनां मुलाम्फा जानो हागौ। मोजां मोनलायनायनि सोमोन्दोआव गोदै गोदै जागोन। नोंथाङा लोगोफोरनिफ्राय हेफाजाब मोनगोन। नखराव गोजोन थागोन। मोनसे गोदान बिथांखिया जाफुंसार जानो हागौ। दावबायनाया मुलाम्फा जागोन। सावस्रिया मोजां जागोन। समाजारि मान सन्माना बांगोन। गोसोआव थुलुंगाखांनाया थाबाय थागोन। आद्रा थानाय खामानिफोरा आबुं जानो हागौ। साना मोजां जागोन। नोंथांनि दिनैनि खाफालगोनां दिगा जादों सोनाब खोला। खाफालगोनां अनजिमाया जादों 20 आरो खाफालगोनां गाबा जादों गलापि गाब। वृश्चिक राशि। दिनै साहस आरो गियानजों खामानि माव। खामानि थिलियाव दावगानायनि खाबुफोर ओंखारगोन। रां आरजिनो हायो। नखरनिफ्राय हेफाजाब मोनगोन। धोरोमारि हाबाफोराव गोसो गुदुं जागोन। दावबायनाया मोजां फिथाइ होगोन। नोंथाङा गोदान बिबान मोननो हागौ। सावस्रिया मोजां जागोन। नोंथाङा लोगोफोरनिफ्राय हेफाजाब मोनगोन। मान बांगोन। खोमसि फोथायनाया गोख्रों थागोन। साना गोथार जागोन। नोंथांनि दिनैनि खाफालगोनां दिगा जादों खोला। खाफालगोनां अनजिमाया जादों 15 आरो खाफालगोनां गाबा जादों गोजा गाब। धनु राशि। दिनै खाफाला नोंथांनि फारसे थागोन। गोदान खामानिफोराव जाफुंसार जानो हायो। फरायसाफोरनि थाखाय समा मोजां। रांखान्थियारि मुलाम्फानि मिजिं दं। नखराव रंजानायनि आबहावा थागोन। गेदेरफोरनिफ्राय बोर मोनगोन। दावबायनाया मुलाम्फा गोनां जानो हागौ। सावस्रिया मोजां जागोन। लोगोफोरनिफ्राय हेफाजाब मोनगोन। गोदान बिथांखिफोरा जाफुंसारगोन। गोसोआ खुसि जागोन। साना गोथार जागोन। नोंथांनि दिनैनि खाफालगोनां दिगा जादों सा सानजा। खाफालगोनां अनजिमाया जादों 17 आरो खाफालगोनां गाबा जादों गोमो गाब। मकर राशि। दिनै नोंथांनि खामानियाव दिदोमथि थागोन। नाजानायनि गेजेरजों मोजां फिथाइ मोनगोन। रांखान्थियारि मुलाम्फानि खाबुफोर ओंखारगोन। नखराव मोनसे गोजोनथाव आबहावा थागोन। फालांगिया जौगानो हागौ। रां थिसननायखौ साननानै खालामनांगौ। लोगोफोरनिफ्राय हेफाजाब मोनगोन। सावस्रिया सरासनस्रा जागोन। दावबायनाया मुलाम्फा लाबोनो हागौ। समाजारि मान सन्माना बांगोन। गोदान बिथांखिफोरा जाफुंसार जानो हागौ। साना मुलाम्फा गोनां जागोन। नोंथांनि दिनैनि खाफालगोनां दिगा जादों साहा। खाफालगोनां अनजिमाया जादों 24 आरो खाफालगोनां गाबा जादों निला गाब। कुम्भ राशि। दिनै मोनसे गोदान जागायनायनि थाखाय मोजां सान। सोरजिलु खामानियाव जाफुंसार जागोन। रांखान्थियारि मुलाम्फानि मिजिं दं। नोंथाङा लोगोफोरनिफ्राय हेफाजाब मोनगोन। नोंथांनि मोजां मोनज्लायनाय जिउआव गोजोननाया बांगोन। दावबायनायनि खाबु दं। नखराव रंजानाय थागोन। सावस्रिया मोजां जागोन। नोंथाङा गोदान बिबानफोर मोननो हागौ। मान सन्माना बांगोन। गोसोआ गोसो गुदुं थागोन। साना मोजां जागोन। नोंथांनि दिनैनि खाफालगोनां दिगा जादों सोनाब। खाफालगोनां अनजिमाया जादों 22 आरो खाफालगोनां गाबा जादों फान्थाव गाब। मीन राशि। दिनै नोंथांनि गोसोआ गोजोन आरो मोजां जागोन। रांखान्थियारि हालोदाव जौगानो हागौ। नखरनिफ्राय हेफाजाब मोनगोन। मोनसे गोदान बिथांखिया जाफुंसार जानो हागौ। धोरोमारि हाबाफोराव गोसो गुदुं जागोन। सावस्रिया मोजां जागोन। नोंथाङा लोगोफोरखौ लोगो हमनो हागौ। दावबायनाया मुलाम्फा जागोन। गोजाम खामानिफोरा आबुं जागोन। फोथायथि बांगोन। गोसोआ खुसि थागोन। साना गोजोनथाव जागोन। नोंथांनि दिनैनि खाफालगोनां दिगा जादों सानजा खोला। खाफालगोनां अनजिमाया जादों 12 आरो खाफालगोनां गाबा जादों रेजें निला गाब। अब्ला दिनैनि भिडिअ'आ बेखिनियावनो जोब्बाय। एसेनोसै। गोजोन्थों।